Hi guys, आं एसि दावबायारिफोरनिफ्राय नोंथांमोन बयखौबो आंनि अननाय बावहरनाय थाबाय। बे समावहा नैबे माबायाव जोङो फुलबारियावहा दैसामावहा दङ आरोना। दसे सम सानदुंनि थाखाय बेलासि समनि थाखाय जोङो बेरायनो फैबाय। नोंथांमोना नायदो जायगाफोर लकेसनफोरखौ नै गोबाङानो बेरायनो फैदों आरोना। नै लकेसनाथ' बहुत मोजां, थिगानो आरोना, मोजां नांदों नायनानै। गुटे हाजो एरिया आरोना, बेयो दैसा ओरैनो फिसा दंग' बायदि जानानै फैदो आरोना। बिथिंजाय गिदिर दैसा दङ आरो नै बिजा गुटे दैसा गोनजा बियो। आरो बिथिंजाय नै भुटान बर्डार खाथि आरोना, भुटान बर्डार खाथि जायो आरो। मोजाङानो, मोजाङालाय हामाथ' नङा, बहुद फैयो, फैनानैहाय बिदिनो नायफैयो आरोना। आरो पिकनिक स्पट खालामफैयो बेयाव फैनानै। दिनै अखा बोथोर नालाय एसेबां गैया आरोना, एसेबां पिकनिकफोर जाफैयाखै अखा बोथोरखाय। माने एसे उसुबिदा जायो नालाय अखा फैबोला, थेवबो किसु मानसिफोरा फैदों आरो बेरायफैदों, नायफैदों आरोना जायगाफोरखौ। बिराद मोजांखा लकेसनखौ नाय नोंथांमोना, माबायदि थान्दा जायगा, पुरा हाजो एरिया आरोना, हाजो एरिया। खुनु टेनसन गैया, जानाय लोंनाय पिकनिक स्पट खालामफैनाय पुरा इन्जय। नोंथांमोना फै, पिकनिक स्पट खालामफै, आरो गार्लफ्रेन्डफोर आरो बयफ्रेन्डफोर दङब्ला नोंथांमोना लानानैहा बेयाव बेरायफैदो, मोजां मोनगोन। जायगाफोराथ' पुरा क्लियार साफाखा आरोना, मैला दाखोर दाला गारनायबो नुवाखै। हाजो एरिया नालाय मैलाफोराथ' बाहाय गैया जाया नङा जागोन, नों आंहानो मैला खालामलाङोबा बेबायदि आरोना। नोंथांमोनाबो फैदो, इन्जय खालामफैदो, खुनु टेनसन गैया। दायो बेयावहा फैनानैहा आं मोजां मोनो आरोना, माने लकेसना बहुत मोजां, थान्दा निजोम आरोना। बेयाव दावराव दावसि जेबो जानायखौ आं नुनो मोनाखै आरोना। दिनैजों खननै खनथाम जाबाय आरोना आं बेयाव फैनो। ओरैथिंजाय भुटान बर्डार गोलैयो आरोना, बैथिंजाय भुटान बर्डार गोलैयो। फरेस्टबो थायो आरोना, बे खाथियावनो फरेस्ट थायो नालाय जायगायाव केम्प दङ आरोना, बेयाव फिसा फरेस्टनि केम्प दङ आरोना, बेयाव थायो। आरो नायफैयो नायफैनायालाय सोरबाफोर माबा मोनसे। जायगायानो जाबाय फुलबारि आरोना, फुलबारि दैसामाव दङ आरोना। बे दैसा मोनजा माने गुटे दैसा आरोना। बेयाव दैज्लां बोथोरावहा पुरा दैया देरखागोन आरोना, बे दैज्लां बोथोरावहा फैनो खाथियाव हानाय। गाइस नैबे अन्थाइखौ नाय, बे अन्थाइआथ' साधारन अन्थाइ नङालै, गिथावनासो। बेफोरबायदि अन्थाइखौनो बे दैसायावहा बुखारनानै लाबोनो हायोबा अब्ला माबायदि गिथावना दैबाना जायो बेयाव, नोंथांमोना साननानै नायदो आरोना। साननानै नाय। आसरित नांथावना, इसिबां गिदिर बा। बे अन्थाइखौ नाय, ओरैबायदि गिदिर गिदिर अन्थाइ, दैबानाजों गुथे लाबोजोबदों बेफोर अन्थाइखिनिया। साधारन गिदिर अन्थाइ नङा, नाय गाइस बेफोर अन्थाइखौ नायलाय। बाब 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 बाब, कुइन्टेल अन्थाइ बेसेबां गिदिर दैबानाया बुखारना लाबोयो। बाब बाब मा आसरित खाथ्रालै, डेन्जार स्पिडआव हायो गाइस दैबानाया बेयाव, ओरैबायदि गिथावना आरोना। खाथ्रा बेफोर अन्थाइखौ गासै दैबानाया लाबोयो। दैबानायानो जाबनाय बायदि खालामफैखायो नायदो, बेफोरखौ दैबानायानो जाबदोंब्रा, दैबानायानो जाबोदों। कुइन्टेलनि बारा जागोन बेयो, कुइन्टेल बारगोन, 500 केजि बारगोन बेयो, 500 केजि बारगोन। हाजार साधारन नङा आरो दोङो बहुत गिदिर गिदिर दोङो अन्थाइ। माबा दैयानो इखौ जाबनानैसो फैयो। दैबानायानो जाबदों। दैबानायानो जाबदों। ओहो दैबानायानो जाबदों बेखौ, दैबानायानो जाबदों बेखौ, रावबो हाया बेखौ थिखांनो हाया, रावबो हाया, खाथ्रा। दैबानायानो जाबदोंब्रा, दैबानायानो जाबजोबदों। आरो दायो दैबाना हायसिगोन आरो ओरैबायदि स्पिडआव हायो दैबानाया, बिराद गिदिर फैसिगोन। हायगोन बिराद डेन्जार गिदिर। दैसाखौ नै माबायदि एसेबां गिदिर खालामखो, दैसाखौ माबायदि एसेबां गिदिर खालामखो, बा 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 बा। साधारन दैया हाया दै बेयाव, साधारन दै हायालै गाइस बेयाव, ओरैबायदि गिदिर गिथावना दै हायो। बिनि दै हायनायाबा माहा थाङो मिथिला आरोना। बेयाव जुदि एसेबां गिदिर दैबाना देरोबा अब्ला जोंनि हायेनावहा मानो दैबानाया मानसिनि सुबुंनि न'फोरखौ मानो लोमा जानो। नायदो नोंथांमोना, दैसायानो इसेबां गिदिर, हायेनाव इसेबां खहा खालामहैदों, माइ आबाद बायदिसिना आबाद, न' बां गोबां सेफायहैदों आरोना। एसेबां गिदिर गिदिर अन्थाइफोरखौनो दैबानाया बुखारनो हायोबा, कुइन्टेल जानाय, 500 केजि जानाय, अब्ला नायदो, अब्ला जोंनि हालामाव मानो थाखाय खहा जाया जानो, मानो थाखाय खहा जाया जानो। नाय ओरैबायदि लोमहैजोबो आरोना जोंनि बे खोलाहा ओनसोलावहा, गामियावहा पुरा लोमहैजोबो। बेनि दैबानाया भुटाननिफ्राय फैयो गाइस, ओरैबायदि स्पिडजों हायो आरोना, ओरैबायदि स्पिडजों हायो। दायो फैसिगोन, बोथोरा जाहांबाय, दायो बेयाव फैसिगोन दैबानाया। बारा सम गैथारा आरोना,
दैबाना फैबा नायफैनांगौ नोंथांमोना ओरैबायदि गिदिर फैयोना बा बुंखानाङा आरो गिथावना ओरैबायदि गिथावना खाथियाव नायबानो मा बुखारलांथावना बायदि मोनगोन आरो नोंथांमोना